खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ नै दायो आङो दिनैबो संनाय खावनायनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै दायो संगासिनो आङो खुमब्राजों दाउ ओमफ्राय फारसेथिंजा दाउजों बिलाहि एवगासिनो आरोना गोरानै एवगोन इखो फ्राय ओमफ्राय ओंख्रिया जाहैबाय खुमब्राजों दाउ संगासिनो आङो ओमफ्राय आलासि दङ नालाय आरो फैगासिनो दङ गुवाहाटीनिफ्राय आगै मुतुनि बिनानावा बे नोंथांमोना माबा भिडिअ नुखादोंआनो मागोआव आलासियानो फैनायाव आं भिडिअ बानायदों नोंथांमोना नुखादों नायदोंबा आरो इदिनो माबा भिडिअ दङ ओमफ्राय दिनैहाय बिसोरो माने दैबाना जानायखौनो नायनो फैबाय आरोना गामियावहा दैबाना जादों होनना मिथिनानै ओमफ्राय बे दैबानाया जाहैबाय बे जोंनि आयंमोननि गामियाव आरोना जोंनि न' खायाव माने जोंनि बाबामोननि गामियाव आरोना बागमारा रिहाबारियाव बिराद गेदेर दैबाना जादों एबारहाय ओमफ्राय दा रानजोब्बाय होननाय खोनादों थेवबाबो माने इसोरो नायनो लुगैना फैबाय आरो दैबानाखौनो बिफा फिसा फैदों इसोरो जोंहानि दादैजों ओमफ्राय आगैजों फैदों आरोना फैगासिनो बिसोरो ओमफ्राय नायलांदों नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जि बुरजा पेक खालामखायो आं इन्ट्र'आवनो ओंख्रिया मोनदोंना मोनाखै केमेरा हमग्राया बालायो खोमा बेनो उनथिंजा खुमब्रा ओंख्रि देखायनोसै गोथाव जादोंना होनलाय साखि नायखांबायसो गोथाव जादोंनो नै खुमब्रा ओंख्रि देखायनो आङो नै खुमब्राजों दाउ कालारा बारा मोजां मोनथियाखै दे मबाइलाव मानोबा कालारा बारा मोजां मोनथिया दा नै बिराद मोजां आरोना कालारा नै खुमब्राजों दाउ ओमफ्राय नै बिथिंजा दङ इ जाहैबाय बिलाहिजों दाउ मोनसिगोन बेबो ओमफ्राय नैबे जाहैबाय खुमब्राजों दाउ देखायखांबाय आं दा आरो देखायबावबाय टेस्टि नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर दे ओमफ्रायो आरो माखासेखौ देखायनो आङो पाबजि गेलेगासिनो थैथिंजा फै पाबजि बय माखाया तामाम आरो केमेरा हमगासिनो दंना बेबो गेलेदोंमोन ओमफ्राय आंजों रायजानानैसो भिडिअखौ लाना होबाय आरो ओमफ्राय भिडिअ लाखांबानो आरो दा गेलेलायगोन बारा गेलेनाङा मिथिबाय बेफोरखौ हरावबो जा गोबाव गेलेदों बिसोरो गोजाननिफ्राय लादों जाखासिनिफ्राय लाखांबाय नालाय आं सोंनायनिफ्राय लादों मा फोरोंबाय थानांगौ दे भाजाखौ साखिनायनि बेखौबो नोंनि प्लेटआलाय दासो माबा जानाया ओइ नै टेबोलाव एसेल' जागोन दे आङो हरिखौ ओमफ्राय जों साखि नायनानै खोन्थादो मानो गुदुं जानांगौ आरो खामब्रनानैसो सालाया बन्थायलांनायनि नों जानो नागिरदों नालाय जानानै खोन्थादो साखि नायनानै संख्रि नांदोंना नाङाखै नोंना मानसिया गोसोम जाथारबायलै आंनिसो गोसोम जाबाय नाय एखे थाबाय थायो आरो गोथाव जादों ना संख्रिया नांना नाङाखै जाखादों खांनोसै होमबा बन्द' बानायनोसै ना आलासियाबा माला मोनफैगोन आलासिखौ लायनोसो थांनांगोन बायदि मोनदों आङो ससे जाग्रोनोसै ओंखामखौ ना जोंहा दा जाथो इसोरो ओंखाम जाबाय जोंहा नै गोथाव जादोंना जायाखै ओंख्रियालाय लगायना होलायो बिबनां माखाखौ नुदोंना गोथाव जाथाराखै होननानै गोथाव जादोंना जायाखै दे हसा हसैनो बुं हो जादों जामारदोंना बाबु गोथाव इ बिराद बया लगायना होलायो नुदों गोथाव जायाखै होननानै भिडिअ लानाय नुनायखाय आं गोथाव मोनथाराखै
Hi, गोथाव मोनिखायसो जाबाय दङ नो गैलानो नै ओंख्रिया गोथाव मोनिखायनोथ'। मा बायदिबा खोनसे जादों आं फट' लानो नागिरदों। इदिखौनो होनो। खानाया सेथो जाजोब्बाय आंना। दे मोजाङै था। मा मोजां खर' खानायखौ नोंनि आगसिखिजा खालामना हरनो आं बेदर दांदैजों। खानाया अफैबानो नांगौ। सिदा खालाम इदि सिदा खालाम। सिदा बानायना इदि। जाबाय दे। गोथाव जायाखै होननायानोसै नै जोबसिगोन। उखैबाय नालाय गोथाव जायाबाबो जाबाय आरोलै। बोरैबा होनथारो। आंखौ इमान बासिनाङाथ' आंनि संनायखौ सानहर आंनि संनायखौनो जाबाय थायो आरो गोथाव जायाखै होनना बासि गथ'फोरानो इमान गोथाव मोनजादोनो नोंनो इमान गोथाव मोनजायाखै जालायखो आंबो जानोसै नै खुरना लाबोबाय नै ओंखाम जाखांग्रा जाखांग्रि खामानि मावनांबाय माबा मा होनो जोंहाना बेराया गाजोबदोंमोन ना आं दाखालिनि भिडिअ देखायदोंमोन ना एसे एसे गानाया थाल्ला गालांथारबाय आरो ना इयो ओमफ्राय इखौनो नै औवाजों एसे सुंथाना लाखिथ'नो नागिरदो ओंखायनो औवा हास'नो नागिरदो हासबेन्डआ एसे खान्दा हाबाय ओरैनो सुंथानाल' दोनथ'नो आरोना सान्दुं दुंबाथाय मोजाङै माबानांसिगोन दाथ' आरो अखा बोथोर नालाय उपाय गैया हालायसिगोनसो दा नै खोमसि जाबोबाय मोनसे ना मोननै आयौ हेक्सुआ बायलांबाय ओरैनो दोथ'गोनसो नालाय दानस'बानो जायोना हास'लायनाङा दे दानस'दो अखा बोथोरा पुरा न'खौ बरबाद बानायना होबाय जोंहानि हाब्रु जाजोब्बाय जोंहाना बारिफोराबो नै न'आ जोंहाना इनो ओरै गालांथारबाय आरोना नै बोरै जाबावगोनलै जोंहाना न'आ इखौ इदि होना दोनबा थागोन आरो इयो आयौ गाबनो ओंखारसोबायलै आं न'आनो अबस्था गैला इखो सान्दुं दुंबा बोखारथारनानै गोदानसो होनांसिगोन बेरायाबो हायलांबायना अखा हाबाय थानानै आरो मा लायबावनांगौ नैखिजा होगोन नामा नैथिंजाय गामसाखौ बोखारनांगौ हो र' बोखारबाय आं दे मोनसेया जागोन खोमालै भिडिअथिं मोनसे भिडिअथिं नाङा मानो नाङा भिडिअथिंखौ गोग्लैलांगोन र' ओइ इदिसो खालामबाय र' अबेखि इखिजा भितरथिंजा ओंखाम आरि जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै दसे जिरायनानै थांबाय आरोना आगैमोना ससे दोनफैबाय लामाथिंजा ओमफ्राय नै जोंहा ससे इसिम बेरायना फैनोसै जाखांनायनि ओंखाम जाखांनायनि हजम जानाय बायदि होनदों ओरैनो हजम जाखायो आं थाबायाबो ओरैनो ससे थाबायनोसै आरो इसोरखौ दोननो फैनाय फाजिनो आगैमोना थांबाय मोनहैबायानो इसोरो बिथिंनो थांबाय आंना पिम्पला दाबो खारला नै फुख्लाबना लानानै एकदम सागासिनो थांसै होमबालाय स'
ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै खोमा ना दोनथ'नोसै दे बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दाथ' नै मोनालायसिगोनानो मा भिडिअ बानायबावनो जानाय खिनाय ओमफ्राय आरो सोरांबा खामानि इनो आरोना खामानियालाय हिनजाव मानसिनिया बयनियाबो एखे ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' बाय बाय बयनिसिमबो